सरखारनि नेम बायदियै जेरैबायदि जोङो फरेस्ट प्रटेकसननि सायाव नोजोर बोनानै जेरैबायदि डिउटि होनांगौ, बेबायदि डिउटिखौ जोङो होबोगासिनो दङ। आरो बे होबोनायनि बेलायाव दिनैहाय जोंनि आखायाव थांनाय जानुवारि मासनिफ्राय दाननिफ्राय दिनैसिम बे 5 दाननि गेजेराव जोङो गासै 100खानसो गारि हमबाय। आरो 2019, 2020, 21, 22, 23सिम जेनाखि 5 बोसोर, बे 5 बोसोरनिखौ जोङो जेसेबां गारि हमदोंमोन आरो जेसेबां दंफां हमनाय जादोंमोन, नियार एबाउट 2 क्र'र जों सरखारनो अक्सन होनानै जोङो अलरेडि साबमिट खालामबाय। बेफोर दा 22सिमा अलरेडि थांजोब्बाय। दा नैबे रिसेन्टलि जायनाखि गारिफोरखौ जों हमदों 2023नि, दिनैहाय जोंनाव 100खानसो गारि जमा जादों। बेफोरनि गेजेराव ट्रेक्टर दङ, टाटा मबाइल दङ, इउदा दङ, बायदि बायदि रोखोमनि गारिफोर, जायफोरजों माने दंफां लड लांलाय लाबोलाय इलिगेलि खालामबाय थादों, बेफोरखौ जों हमनो मोननाय जादों। आरो दा बेफोरनि गेजेराव गासै जोंनि आखायाव दा 100खानसो गारि जोंनाव दङ। आरो गासै 100खाननि गेजेराव गासैहाय जोंनाव 300 सिएमसो दंफां जमा जानानै दं। आरो बेनि गेजेराव माखासे थांखांबाय आरो माखासे दा लड जानो गोनां दंबावो। दा बेफोर गासैबो दा अक्सन प्रसेसआव लासै लासै थांजोबगोन। दा बेफोर गासैबो जोंनि स्टकआव दङ। जोङो फरेस्ट डिपार्टमेन्ट, जोंनि पावार एन्ड फांसना जोङो सेथि नाम्बार हिसाबै जोंना दंफां प्रटेकसन होनायानो, जोङो दंफां आरो बिफांखौ प्रटेकसन होनायानो आरो जोंनि सेफगार्ड होनायानो जोंनि मेन डिउटि। जोङो खुनु पद्दे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट अर इनडाइरेक्टलि जों खुनु पद्दे जोङो दंफांजों कम्प्रमाइस खालामनायाव गैया आरो जों खालामा। आरो उदाहरन हिसाबै दिनैहाय नोंथांमोनहा जोंनि अफिसियेल रेकर्डखौ नायनो हागौ जे जेसेबां दंफां हमदोंमोन बेसेबां अक्सन जाखो आरो जेसेबां गारि हमदोंमोन बेसेबां अक्सनाव थांखो आरो दा जोंनाव बेसेबां आखायाव दङ, बेखौ नोंथांमोनहा खेबनानै लांनो हायो। मोनसे खोथा सार, बेनो नोंथांमोना नांगौबायदि डिउटि खालामसेयावबो दंफां सिखाव खालामग्राफ्रा खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना हमनो मोनोब्ला बा बिथांमोना बिदि खालामबाय थायोब्ला मा राहा लागोन नोंथांमोना? दा जोङो बे मथैनो जेरैबायदि जोंनि आखायाव आयेन दङ, सरकारा जेरैबायदि जोंनो आयेन होदों, बे आयेनजों जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो जेरैबायदि आयेन बियो जे गोरा होननानै बुङोब्ला जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव खोख्लैनांगौ जायो। वाइल्ड लाइफ सेक्सनाव दा जोङो बे कয়েक बोसोरनिफ्राय गोबां केसखौ जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव सोसनबाय, जाय सेक्सननि दारैहाय खुनु मानसिया गारि मोनफिना, खुनु मानसिया बेल मोननो थाखाय गोबां दिगदार जायो। बेबायदि उदाहरन हिसाबै जोंनि आखायाव दा केसाबो सोलिगासिनो दङ। आङो थोंजों नामखौ रायखांनो सानाखै, खिन्थु दासिमबो जोंनाव केस सोलिगासिनो दं। जायफ्रा बेबायदि खामानि मावबाय थायो, मा सांग्रांथि होगोन बेबायदि खामानि दा मावफुंनो सार? जोंथ' सरखारि मानसि हिसाबै आरो बयनिबो सुबुंनि जिउआ मोनसे भेलु गोनां हिसाबै जों बेखौनो खावलायगोन जे फैगौ समफोरा गोरानिफ्राय गोरा जोङो सरकारा जों स्टेप लागासिनो दङ। आरो जोङो आयेनखौबो गोरानिफ्राय गोरासिनाव जोङो बहायनो सेक्सन बसायनानै जों होनो थांगासिनो दङ। जिहेथु जोंनि फरेस्टआ जेरैबाबो बासायनांगोन, बिफां लाइफाङा जेरैबाबो बासायनांगोन हिसाबै, दा बेखायनो आं खावलायनो सानो जेन' जोंनि मानसिफ्रा दंफां दाननानै फाननानै जानाय हुदाखौ बा दंफां दाननानै फाननायनि बेफार खालामनायनि जेनाखि हुदा, बेखौ गारनानै गुबुन मोनसे सिन्था धारना खालामनाया मोजांसै होननानै आं सानो। नङाबा बे दंफां दाननानै फैसा आरजिनानै जे संसार जागोन बा माबा मोनसे मोजां गावनि जिबननि थाखाय खालामनानै लानो हागोन, बियो गासिबो फैमाल जागोन। बेखायनो आङो खावलायनो सानखायो गिबियावनो जेन बेफोर हुदाखौ दा जोङो गारनाया बे सम सफैबाय। जिब जुनारखौबो गावथारबाय थानाय नुनो मोनो सार। दा जिब जुनारफोरखौ गावथारो। दा बेबायदि जिब जुनारनि गावथारनायनि दायाव हमजानाय जोंनि आखायाव जों गोबां मानसि जोङो जेलावबो हरबाय, जायफ्रा गरिब मानसिमोन। जों दुखुबो मोनो गोसोआव, उफाय गैया, फारसेथिंजाय जोङो जेलाव हरनांगौ जायो। दा बिथांमोननि केसाबो सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि केसा मा जागोन मा जाया, बेखौ कर्टआ जाजमेन्ट होगोन उनावहाय। जुदि बेबायदि खामानि मावनो सोरबाफोर गोसो जायोबा बिथांमोन मा सांग्रांथि? दा बिदि सोरबाया जुदि गोसो जादोंब्ला दा सिंजों माने हाग्रायाव सिखार खालामनानै बेदर माने गावथारनानै फाननानै गरसे थाखा आरजिनायनि सिमां नुदोंब्ला बेयो फैमाल सिमां होननानै जों सानो। बियो मोगथाङाव मालाबाबो जाफुङा, गावनि जिबनखौ खैफोदावसो खोख्लैनाय जागोन। बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां।